ओइनो दावराय मा खालामदों जोङो ओइनो ओंखामाबो मोनफैबाय जोंनिया अर्डार होनाया बाल्थिं फिसा फिसा बाल्थिंआ टिक्लुक्लुथार गवा भाब लानानै उन्दुलांबाय सालबारिनि सिख्लाफोर मालाय जोंना लेडिस सारा जाबाय दासो नै हाम्पेया मैया खिलाना लाना दुगैलानो अलराइट गाइस वेलकाम बैक टू द चैनल विद अनदर ब्लॉग भिडिअ लोगोफोर माने दिनै जाहैबाय जोंहानाव बिसोरनि फरायनामोननि आरो दैमुमोननि लास्ट डे आरोना बै ट्रिपल सिपल आनइनस्टल खालामफिनबाय बेखौबो एसे आनइनस्टल खालामनो गोनां दङ बेनिफ्राय आरो शेयारफोरखौबो जाजोबना दोनबाय मैया एकदम उन्दुनाया लेट जादों माने लेट नाइट जादों उन्दुनाया 12:30 बाजिदों खोमा जोंनिया उन्दुनाया मैया एसे रायलायनाया बारा जाबायना बेयाव आर कापुर सोंदोंमोन बेखौबो आं बोखारबाय ओमफ्राय आरो दिनैबो प्लेना एसे चेन्ज जालायबाय मैया रायलायनायाव एसे चेन्ज जादों आरो प्लेना दरनाया आरो लेंलायबाय गावसानाव लेंबाथाय गावसानाव माने थांनांगौ जाहैबाय जोंहा एसे मायबा मायबि हे आलासिखौनो जि सुनो होदो आबैयालाय आबै नायबोलाय पे मा लादो आलु सायनाया जेबो खामानि नङा जों बाहायो आलु सायनायखौ ओइ मारामनिखौसो खामानि होनो दा दिनै मा प्लेना मा सानाव मावप्लास होदो ना जाबा मैयाफोर मावनायानो जायाखै दिनैबा हले बिराद मावप्लास होदो दिनै प्लेना एसे एक्सचेन्ज जाबाय दङ माने मा खालामनाया आंगोन बेनो जाबाय दं मा खालामनाया माने इसोरनाव थांनाय जाखागोन ओरैनोबाबो बेफोरखौ थुब्रायनानै 10 हाउसनो हरग्रोनांगोन ना नङाबा आरो बिसोर आन्दायफैगोन जोंहा रावबो थानाय नङा खामानि थिनदां मारामखौ दैमुआ जोंनाव माबा थाबाय दाहोना थाबाय 500 मान्थाव अबाव खारदो ओइ बिल्डआव पुलिस साख्रि नागिरदों मालाय बिराद धुला जादों एकदम ट्रेक्टर फै आबो एकदम सोलाबाखैमोन सोलाबाखैमोन हाथाय उननो ओमफ्राय दासो हाथाय हौदो आङो अलराइट गाइस जोंनिया दा ओंखाम जानायनि सम सफैलायबाय बिनिफ्राय फुङावनो ओइ धनुसिका मा होनदो मा इलाले ओइ दिनै निरामिस थार माने दैमुलाङाबो इसाबो निरामिस जोंहाबो निरामिस नोंसाबो निरामिस नामा नोंसाबो निरामिस दिनै बिस्थिबार नोंहा ओरैनो मानिखायोमोन नामा मानिखायो नोंसोर जोंहा मानिखायो बेनिफ्राय बुटजों माबा एवनाय आलु बाथोन निरामिस गोजा नै हाम्पेया मैया खिलाना लाना दुगैलानो खिलाना लाना दुगैलानो मैया खिलानानै इयो दोखो माबा सुदो आरो दहाय माबाखो ओइ कम्बल माहाखो ओइ बुलायलायनाय जादो ओमफ्राय आरो दा दुगैलाबो बावनो इमान लेथ्रा सेर मानसि बि दागा खारमारासै आंना फिसाजो खुसेरना होनाया माबा नोङो माबा जादों मैखुन जाना होदो नोङो मैखुन जाबाय इदि गोसोम जाना थायो नै आंनियाबो गोसोम जाना थायो मैखुन जानोसो नाङा बेयाव आरो दोलादोंमोन फैया थायासै सिनथायासै एक्चुअली मानसिफोरा गुफुर जायो होननानै दावरि जानो होआ ना गुफुर जाहोनोसो नांगौ इ गुफुरा मालाय बडि कालार जालाङो आरामसे खिन्थु गोसोम नोङो मैखुन जानानै गोसोम जादोंबा इ बडि कालार जाबोआ इ गोसोमैदि दावदै जानोसो नांगो दावदै जानांगो दोलाबा दोलाबाथाय दावदैफोरा जानोसो नांगो माने गुफुर जाबाथाय इ आरामसे लासैनो बडि कालार जाबोयो मैखुन जानांगो होनोना मैखुन जानोसो नाङा नै आंनिया नै मैखुन जायै माने मोदोमाबो बारायबोयो मैखुन जाबाय थाबा जितु कालार दङ कालारा बडिजों मेटसिं जाया उनाव थारमाने आद्रा उद्राबो नावमानबो गालांथारला आरो नोंसोरना जाजोबनो होननानै फैखाथारनाय टारगेटानो आद्रा उद्राबो गालांथारा थारमाने नै गला एसे एनै आग्लायनानै आं न'आव जानो होनना दोन्दोंमोन एलाय हाम्पे सासे आद्रा उद्रा दरसेबो गालांथारलासै आरो सब स्लिम हुलु हुला स्लिम सोलालांबाय थागोन सेस जाजोबनानै थांखानांगौलै डाइट मेनटेन मालाय हेद लुगैबाय आङो नै दाफोरखौ लाना ओरै मानसिया थाबाय थानाय नामा फुरा हिर' नुदों खस्थ' मोसानि सिगाङाव जुदि बेदरा थाबाय बिदि थानांगोन मोसाया अह लुगैबाय आं दे जानोसै आंबो गावसिनावल' आइफन दंसै आरो नायलाय आंना नक्लिसो आइफन दंना नक्लिसो आंनिया देखायबाय
जालायगोन फुख्रि बानायनायसो सानि अमा बेदर जाफैनानै गांगाथ'फ्रा 90 केजि जाबाय 80 केजिमोन खमायबायसो होमबा 100 केजिया 100 केजिसोमोन इयो नै नांनांगोन बिदि नाङा आरे गलाय नांथायो दे खुगानिफ्राय बरन फिल्मि नाङा गारिया जोंनिया मोनफैबाय इसानाव थांनोसै आरो जों आमफ्राय जाहानिफ्राय बायबायथ' जोंथ' दा थांगोनानो नोंसोरदो थाङा लाङा लाङानो आमफ्राय थेवबो थांगोन आङो राजेमो दैमु माबायदि मोनखो जोंहानाव फैनानै बरिया हिट सिगाङाव फैखांखाबाय आङो सेकेन्ड टाइम फैनानै ब्रादारनि हाबायाव सेकेन्ड टाइम फैनानै बोरै मोनदों फैदोंमोन नालाय सेकेन्ड टाइम फैनानै आरो साबसिन मोनबावबाय ओमफ्राय जोङो थरायना मोनाव थांनोसै जमा माने फैनाय हिसाबै बिथाङाबो लेंबाय थानायखाय सिनायलांदो होननायखाय जों थांसै आरो थांनानै फैनोसै ओमफ्राय खिन्थु बिसोरखौ लाङोबा जोंनाव न'बो गैथ'वा नालाय दायो माने आलासि थाग्रा न'आलाय दङ माने आलासि थाग्रा बानायाखै नालाय हटेलावसो दोनगोन जों बिसोरखौ माने हटेलावबो दोना एबार हटेलावसो माबायावसो दोनगोन बिसोरखौ एबार इसोरबो थांगोन ना हाग्रायाव दोनगोन हाग्रायाव इसोरबो थांगोन एबार माने थुम्बु खोंनानै दोनहैगोन आरो बिसोरखौ एबार लबार बारियाव दोनहैगोन लबार बागान दंखायोना जों आथा खावनासो खावजोबना लाना फैगोन लबारनि आथाखौ माबासो 10 केजिसो मोनगौ जागोन आरामसे जोङो इयाव लबर बानायनानै आरामसे माबा ओइ आंनो मानि बिखद जोंनावबो दङ दुखु दङ सुखुबो दङ खिन्थु दुखु दं होननानै दुखुखौ खोन्थाबाय थाबाथ' जायाना जोंहानाव फैनानै माबायदि मोननाय मोजां मोनदों दैमुआथ' फार्स्ट टाइम सेकेन्ड टाइम जाबाय दैमुआ नोंसो फार्स्ट टाइम जाबाय मोजाङानो मोजां मोनदों ना माने आं गामि खाथियाव फैनाय बायदिसो मोनबावदों गालांनो बालायबावदोंसो नुबाय थाखानाय फैबाय थाखानाय बायदिसो मोनबावदों जायगाखौ स्रां माने जायगाफोरा स्रां एकदम स्रां जोंहा फिल्ड जोंहा माबा बिराद मोजां जायगाया आरो फैबावनांगोन नेक्स्ट टाइम सगाबो खाथियावनो मालाय बिन्दास नेक्स्ट टाइम आरो फैबावनांगोन आरो फैबावगोन दे नोंसानावबो थांनांगोन एबाराव नोंसोर थांग्रोनांगोन आरो जागोन दे ना दे होमबा जों दायो थांबाय थानोसै आवगायलांनोसै आरोबाव न'खरसेनियाव अलराइट गाइस जोङो दा फैनानै मोनफैबाय लेस्रा मोनसिगोन बारा गोजान गैला ओइ नङा दंबाय आरो बेनिफ्राय जोंनिया ओजोंहा बेटारियाव फैदोंमोन नालाय बे नङा मोनफैयाखैनो दाबो माने एसे लासै फैदो आरो दैमु आरो नै मायबा मावहैदो दैमु गोदान जायगा माने हाखौनो ज' खालामफैबाय मालायनि बारै बिथाखौ सुनो नागिरदों थिगौ मा बोरैबा दं मा मोनाखैना आखाइ सागोन र' मोनासवा इखो मानसिखौ हमनो इखो लाबोफादो डिस्टार्ब जागोन होननानै माबायदि जायगाया जोंनिया बांलादेश बर्डार बायदिसो मोनबाय बांलादेश बर्डार बांद्राय डेभलप गैयाब्रा जोंनियाव लामा नोंसोरनियाव जेरै लामा गोजौ दङ जोंनियाव बेफोरबायदि लामा गोजौ गैया जोंनिया प्लेन जोंनिया हाजो एरिया ना लामाया पुरा प्लेन आरो अलराइट गाइस जों दा मोनफैदों साउदर बिचा मोनफैबाय बेनिफ्राय जेबो जाबाखै नालाय दा जों रुटि बानायनो होदों नै रुटिजोंनो थगायसिगोन नै सा आरो फैनायावनो गोबावबो जाबाय नालाय तिनटा बेनिफ्राय दा संनोबो टाइम गैला आरो ओजोंहा नेनोबो टाइम गैला एसे बिदिनो एदावना दोनथ'नोसै गाबोन मानासनो बेना थाब लगायनोसै ओइनो ओजोंहा आरो हाम्फेया गथ' सामलायनायावनो थाङो दिनैनिया बरिया नुबाय दासो बाथौखौ मोजां नुदों नामा बेखौ पाक्का बानायनो हायाना बेयाव हानांगोन ना बिफाङाव फाइनालि मोनफैबाय बेग हाबि जाबि दाख्लैसो फैनानै भिडिअ रेकर्ड लानायानो जायाखैनो जालाखै जों दा सालबारि बाजाराव थांनायदो आरो थिंजाय दैमु लाङा बिनिफ्राय थिंजाय थरायना लाङा जोंहाना बाबुआ थांथ'लानो न'आव दोनबोथ'बाय इसानो थरायना लानाव जोंनि मादै दङ ना बियो थाथ'थिसिम बियो गुड मर्निं रायजोफोर गुड मर्निं मैया फैनानै ओंखाम जानानै हराव ओरैबायदि उन्दुदों माने थरबर गैखाया दासो सारि मोनखादों गासिबो सिखारजोब्बायानो बायदि मोनदां दैमु रानजु दङ दा सिखारनोसै भिडिअ पाब्लिक होजोब्बाय बिसना सायावनो दा खामानि गैथ'ला बेनिफ्राय ब्लगखौ आरो फिन जागायफिनोसै आं मैया ब्लग लाफिनासै मेंदो इसाननिया खामानि मावबाय थादोंना एकदमबारे मेंगायाखै माने दिनैबो मेंगाबावाखै दिनैबो आरो उन्दुनो मोनबावासो मेंगासिगोन आरो माबा मानाससो थांलायनो ओंखारलायबाय दिनैबो
Alright guys, आङो दुगैखांबाय ओंखामसो जाखांनानै दुगैखांबाय रेडिबो जाखांबाय बेनिफ्राय जोंहा मारामा दासो दुगैबाय मारामदो आंगा थका फफादो दासो दुगैबाय दं इन्दुना ओइ माराम आंगा बहा खारखैयो ओइनो खारबाय दासो दुगैयो मानसिया दासो दुगैयो खारबाय लान्थि सान्थि मेल गैया आं लान्थिबाबो लागोन नोंसोरखो नोंसोर इमान लेट खालामबाय थायो दैलि लेट खालामबाय थायो बिसोरो आंनिया एडभान्स जाग्रोयो बेनिफ्राय आरो हिन्जावफोरा दुगैनानै आरामसे देलायबाय दं इसोरना एसे टाइम नांखागो देनाय इसोरनिखौ मानियो खिन्थु ओइ दैमु सासे बिराद लेजि माने मानसिया इयो एसे बेलेग बायदिसो मोनदों आं इखौ मानसिखौ हुआ नोङो आङो एसे दाउट दङ इ मानसिखौ केतिया आरो जोंहा पसन्द आंनिसो दै आंनि चइसनि गाननो नागिरा इयो माने आङो निजिनि पसन्द गाननोनो मोनला बेसे साफा नुयो इमान बेरखाङो मालाय केमेरायावसो मोजां नुनांगोन नोंखौ मोगथाङावलाय मा मोगथाङाव आंसो नायगोन केमेरायाव नोंखौ बुहुमानो नायगोन ना बेनिखायनो बै केमेरायाव मोजां नुनाय जानांगौ मानसिया मोगथाङावलाय आं नुबानो जायो मैया गांनै मानि लादो इयो गावनि गांसे पसन्दनि लादो आंनि गांसे पसन्द आंनिबो लाखानांगोन ना आं माबानिखौ होनो नागिरदोंमोन 6000निखौ होनो नागिरदोंमोन इ लायानो गाननानो आं दा गांनै मोनबायना इ बेसे लानाय इ बेसे लादोंमोनबा 200 माबा 200 नङा माबा 2000सो लादो डिसकाउन्टाव मोनदो जों फैबाय थानायखाय मोजां नुयोब्रा आंनि चइसआ बेस्टखा माने इनिया फुल कालारखौ मोजां मोनो आरो नोङो ना बिदिखौसो मोजां मोनो बेस्ट आंनि कालार आं आरो बारा फुल कालारखौ मोजां मोना बेनि थाखाय गाननांगौ जाबाय आरो जोंना लेडिस सारा जाबाय दासो गे सार इमान गोबाव इनि देलायनाय बाप्पा जन्थाखौ नुदों बोरै जोंख्लाबोनो हागोन इखौ सेस्था लागासिनो खुदै हो साफ्रि जोंनिया साफ्रिसो जोंनिया दिनै जाहैबाय साफ्रि कर्सट गैया जेबो गैया साफ्रि बाराबा गामसासो गानबावगोन जों इखौ लासिं सिं खालामगोन बे जोंनो थाफानो ओइनो होमारबाय खुदै दे बनाय गोदान जायोब्रा नै लेथ्रालै मानसिया इयो एसे ओंखारनायावबो लेट उथिनायावबो लेट भिडिअ आपल'ड होनायाव खिन्थु एडभान्स भिउज माखा लाग्रोजोब्बाय रेडि जाजोब्बाय नै ओंखारखांजोब्बाय ना नै तनिष्का फरायना ओमफ्राय गांगाथफा जोंखौ मानास बेरायनो लांसिगोन आरो इसोरो जों दा सालबारि मोनफैबाय बेनिफ्राय फरायना माना ओइनो थाव सोनो थांगासिनो इयाव फट' नै जोंनिया फल'वार्स लोगो मोनलायबाय जोंनिया दंखायो थावा मैया सोखानाय ओमफ्राय दिनै माने सरासतिबो नालाय बेनिफ्राय जों सालबारियाव मोनफैबाय दा मोजां सिख्लाफोर दंसोगारो फायसोदो ओइनो बिदानो मोना दैमुलाङा आरो माबा मुलि लानो नागिरदो गथ'आ गगा मोनदोंनो सरस्वतीनि मालाय देलाय फायसोदो कलेज ना स्कुल इना सालबारिनि सिख्लाफोर मालाय जों दा मानासाव मोनफैबाय दावराय नुहुरदों र' इसोरो नुहुरमारदो दावराय गोजानावसो खानाय आइलि जाइलि जाजोब्बायनो इसोर खानाय माखा हेबलाजोब्बाय गारिखौलाय बहा दंगोन मानास आरो इयो बारा गोजान जाया फरायना लानिफ्राय अबेखै थांगोन थांनांगौ जोंबो थांनांगोन लानाङा टाइगार गैया टाइगार नंगौ ना नुवाबा मिथिया टाइगार थाबालाय बारनाखै दैयावसो नागिरानो टाइगार दङ टाइगारा इनो आबारि टाइगारा इनो सायाव टाइगारा नै मानासाव मोनसे रिजर्टआव हाबफैदो बे रिजर्टआवल' हाबनो मोनदों बेलेग रिजर्टआव हाबनो मोनलायानो गार्टेननि माखोबा इबो जोंखौ सिनायनायखायसो हाबनो बायो सिख्लाफोरखौ बेनिफ्राय जोंखौ दा सिनाय मोननायखानायखाय एलाव खालामदो बेलेगफोराव सोंनाय नायदोंमोन हाबनो मोनगोन ना मोना होननानै हाबनो मोना नोंसोरो होननानै लासिंसिंनो मा दंबा इलिगेल माबा खामानि जाथारियाव नङाबा हाबनो मोनैनि एख' बाथ्रायानो गैया माने रेस्टुरेन्टआव जानोबाल' हाबनो मोनो जानो कारने फैसा होनानै हाबनांगोन आरो ओमफ्राय ओरैनो जुदि नों फट' भिडिअ खालामनो कारने हाबबाथाय हाबनो मोना फैसा होबा मोनगोन बिजनेस अफ पावार फैसा गैया मानि अफ पावार इखौ हाबनो होनालाय खनसे नांगोन एसे रिल्स लादो इसोर हाबनो होबायना सिनायनानै फंबाया
बेनिफ्राय जोङो बिदि आरो न'आ जोङो अर्डार खालामबाय थाबाय बिदि ओंखाम जालांनोसै ओंखाम ओंख्रि बिना हरनो ओंखाम जागोन नोंसोर बानायो आं चिकेन कारि नङालै बाबा हाबनो मोनलायि जाबा बायो आं नै बे हाग्राखौनो गायनांगोन आंनियावबो लन बानायनाय थैजोब्बायसो मालाय हाग्रा माखाया मोजां नुयो हाग्राखौ सुइमिं पुल दंमोन गथ'फोरनि दै होआखै बेयाव आरो उन्दुग्रा ओरै उन्दुनो हायो रिल्स लागासिनो दनिष्का मोना बै जोंहा गेलेगासिनो टिकुरजों दनिष्काजों जों आरो ओंखाम अर्डार होदों इयाव 1 घन्टासो लागोननो ओंखाम उखैजोब्बाय आङो एकदम ओंखाम उखैबा गोसो गैया जायो आं भिडिअ सिडिअ बानायनो गोसो गैया जायो बेनिखायनो दसे नेथ'नोसै गवा भाब लानानै उन्दुलांबाय खोमालै मालाय दैज्लांफोराव मोजां जागोन आरो माने गरम बोथोरफोराव बेयाव सुइमिं पुल दङ ओइथिंजाय हाम्पे मोना रिल्स बानायगासिनो इथिंजाय आरो फिसालाफोरा गेलेगासिनो गांगा थफाया गेलेगासिनो फिसालाफोरखौ ओइनो बिराद मोजां मोनखादो फिसालाया जानिया मानासाव फैदो आरो जोङो बिनिफ्राय मोनसे रिजर्टआव दंफैयो आरो आं माने ओंखाम जाबाखैमोन नालाय बिराद ओंखाम उखैदो बेनिफ्राय बिसोरो फुङाव जाना फैखादो गांगा थफा मोना दैमु मोना गासैबो फुङाव जाना फैखादो गथ'फोराबो जादो बेनिफ्राय भिडिअ बानायनांगौ होननानै आङो ओंखाम जाग्राखैमोन उदैया फिसा जाथों होननानै बेनिफ्राय उन्दुलांबाय ना मा जाखो इयो नायलाय उन्दुलांबाय ना मायो ओंखाम उखैना जालाया ओंखाम उखैखादों ओंखाम जाबोनायानो ओंखाम उखैबावदो नैया उन्दुलांबाय खोमा ओंखाम उखैनानै माने गोसोआनो गैलानो रिल्स भिडिअफोर लानोनो जाबायनो जोंनिया सल'खौ नागिरना मोनबाय खोमा एसे मोसानोसै आरो जोङो ग्रे कालारनि होदो नालाय बिराद मोजां नुदो आरो दैमुआ दे ओइ नोंसोर दाबो भिडिअ बानायखांथ'वाखै बेनिफ्राय जोङो ओंखाम उखैबाय नालाय ओंखामाबो मोनफैबाय जोंनिया अर्डार होनाया बाल्थिं फिसा फिसा बाल्थिं फिसा फिसायाव मा ओंख्रि होयो दालि ओंखाम उखैना थानो हालानो हासियायनो ओंखामा खुरना जाग्रोसिगोन खोमा मालाय दे जा नेयानो रावखौबो इनो लांगोन र' सना बाल्थिं फिसाखौ हैनोसै आं ओंख्रि बाल्थिंआ थिख्लुख्लुथार जाग्रोदो जाग्रोनानै मुदखौ एसे मोजां खालामना लाग्रोदो बेदर हायना होगासिनो दिजाइननि आंनिया ओंखामानो मोनफैथ'वाखै र' जासो दङ ओंखामा ओंखाम उखैना थानो हाथाराखैनो गोथाव जादों ना ओंखामा लाना जा गासिबो ओंखाम जाजोब्बाय गोथाव मेंबायना रिल्स बानाय बोथोरा गुदुंना गरम गैया दालियानो गैया दालि खायना आं लागोन दे आं लानि बाल्थिंआबो बेसेबांबा फिसाखा जादो दे आगैमोन आदामोन होनलाय रिल्स बानाय बिराद मेंखाबाय आरो बिराद बुरजा रिल्स बानायबाय जोङो बिनिफ्राय नोंथांमोना फेसबुकाव थांनानै नायहैबानो जाबाय फार्स्टआवनो जोङो फेसबुकावसो होयो नालाय फेसबुकाव थांनानै नायहैबानो जाबाय आरो जोंहा बिथाङाबो बानायदो हाम्पेदो थरायनादो गांगा थफाजो आंजो बिदि नुगोन आरो जरा बेफोरबायदि नुसिगोन आरो जों दा थांनो ओंखारबाय रिल्स बानाय मेंलायबायलै फैदो गाइस दिनै व्लगा एसेनोसै नोंथांमोनहा जुदि मोजां मोनोबा प्लिज लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय दे आं दिनैसो बुंबावबाय दे साबसक्राइब खालामनो ओमफ्राय लाइक खालामनो आं बुंफेरा माने नोंथांमोना खम जादों माने रिचआ खम जादों बेनिखायनो बुंनो गोनां जादों दे बाय नेक्स्ट एपिसड लोगो मोनलायसिगोन बाय बेनो मायबा बुस्थुलै इनो केरकुटिया ना माबा इयो नेवलाय नामा ओइनो दावराय मा खानदो जोङो ओइनो जि मोजां दावराया ओइनो माखासे मानिखा ओइनो थिंजायबो जरासे ओं भाग्य बेलासियावसो फैयो खोमा इनो ओइनो मासे गोलाव ओइनो दावराय गाङा